नि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि मोनसे एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। बे स्किमनि मुङानो जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबा नोंथाङा बेयाव 20,000 नोंथांनो गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट सोनानै होगोन। बे स्किमाव सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन होनब्ला बेयाव BPL केटेगरिनि मानसि जानांगोन आरो नोंथांनि न'खरनि गार्जेना अबथिरा जिउ गोमायोब्ला नोंथांनि न'खरनो नैबे 20,000 फैसाखौ गभर्नमेन्टआ नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामोब्ला नोंथांनो नैबे 20,000 फैसाखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनानै लानो हागोन आङो दिनैनि भिडिअआव बेनि A to Z डिटेल्सखौ देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि बेयाव जोङो बोरै एप्लाइ खालामनो। दानिया नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। नोंथाङा सार्च ब्राउजाराव आरो नोंथाङा सार्च खालामनांगोन उमंग। नोंथाङा बे उमंगखौ सार्च खालामबानो जाबाय। नोंथाङा नैबायदि उमंगखौ सार्च खालामबानो जाबाय। आं दानिया बेखौ सार्च खालामबाय। दानिया नोंथाङा पेजखौ एसे बोखोनानै नोंथाङा नैबे उमंगआव थुनांगोन। नैबे नोंथाङा नुनो मोनदों गिबि पेजावनो दं, जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा गिबियावनो बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेयाव रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन। जोङो बे 3 डटआव थुबाय। 3 डटआव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुदों लगइन रेजिस्टार, नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा गिबियावनो बेयाव नैबे रेजिस्टार हियाराव थुनानै नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। जोङो बे रेजिस्टार हियाराव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबेयाव OTP मोनसे फैगोन। OTP फैनानै नोंथाङा OTPखौ नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा नैबे बक्सआव टिक थुनानै नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामनानै लानो हागोन नैबेयाव। अब्लाथाय नोंथाङा बेयाव लगइन जानो हासिगोन उमंग पर्टेलाव। दानिया जोङो बेयाव लगइन जानोसै। लगइन जानो थाखाय जोङो नैबेयाव जोङो OTP जों नैबे लगइन उइथ OTP आव थुनांगोन आरो नोंथांनि रेजिस्टार खालामनाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा OTPखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। जोङो दानिया बेयाव OTPखौ बिहरनोसै। जोंनिया OTPआ फैबाय। जोङो नैबेयाव OTPखौ बहायबाय। जों दानिया नैबे लगइनाव थुनांगोन। जोङो लगइनाव थुनानै होबाय। दानिया लगइनाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा नैबे सार्चआव सार्च खालामनांगोन नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नोंथाङा नैबे सार्च इन उमंगआव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। नैबेयाव जोङो बेयाव बानायनोसै सार्च। जोङो नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम जोङो थुनानै होबाय बेयाव। दानिया जोङो बे पेजखौ एसे बोखोनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम, नैबेयाव नुनो मोनदों। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। बेनिफिटआ 20,000, नोंथाङा 20,000 मोननो हागोन। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांनि न'खरनि गार्जेनआ अबथिरा जिउ गोमायोब्ला नोंथाङा बेखिनि फैसाखौ नोंथांनि न'खरनो गभर्नमेन्टआ नैबे स्किमनि नेशनेल फेमिलि स्किम बेनिफिटनि जोहै नोंथांनि न'खरनो होगोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामबाथाय। दानिया जोङो बेयाव बोरै एप्लाइ खालामो नायदिनि। नोंथाङा नैबे एप्लाइ नुदों, नोंथाङा बे एप्लाइआव थुनानै होनांगोन। जोङो बे एप्लाइआव थुबाय। एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों गिबियावनो नोंथांनि एप्लिकेन्टनि डिटेल्स आरो बेयाव एकाउन्ट डिटेल्स आरो बेयाव आधार भेरिफिकेसन खालामनांगोन। जोङो गिबियावनो नैबेयाव स्किमखौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन। जोङो नैबे स्किमाव थुनांगोन। स्किमाव थुनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबे लास्टाव दङ NFBS, बेनो जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव स्टेटखौ नैबेयाव स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव स्टेटखौ मोनसे सिलेक्ट खालामसै। जोङो बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया जोङो नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव डिस्ट्रिक्ट मोनसे जोङो सिलेक्ट खालामसै।
जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे एरियायाव नोंथाङा जुदि गामियाव थायोबाथाय नै रुरेलखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो सोहोराव थायोबा आर्बानखौ क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि साब डिस्ट्रिक्ट नोंथाङा बेयाव साब डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव आङो बेयाव मोनसे साब डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि ग्राम पन्सायतखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन। बेखौ आं मोनसे ग्राम पन्सायतखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया बेयाव भिलेज नोंथांनि भिलेजखौ अट'मेटिक नोंथांनि भिलेजा बेयाव फैगोन। जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय मोनसे। दानिया हेबिटेसनखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। गावबा गावनि हेबिटेसनखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया बेयाव नोंथांनि नेम बा नोंथांनि गार्जेननि नेमखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। सोरनि नामाव बानायनो बे स्किमाव नोंथाङा बे नामखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंबाबो बानायजागोन। 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरहालागै बे स्किमाव एप्लाइ बानायजायो। दानिया बेयाव नेमखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बे एप्लिकेन्टनि नेमखौ नैबे नेमाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया बिथांनि हासबेन्ड बा फादार नामखौ नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव जेन्डार मेल फिमेल बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव डेट अफ बार्थखौ बहायना होबानो जाबाय। नैबेयाव दानिया नैबे डेटखौ नांलाया। नैबेयाव एजखौ नोंथाङा होनांगोन बेसे एज जाखो। दानिया नैबे कास्ट सार्टिफिकेटआव SC ST मा कास्टआव गोलैयो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामना होबानो जाबाय। बेबायदि दानिया बेयाव नोंथांनि एड्रेसखौ नैबेयाव लिरना होबानो जाबाय। आरो नोंथांनि पिनक'डखौ नैबेयाव लिरना होबानो जाबाय। दानिया जोङो नेक्स्ट स्टेपखौ नायनोसै। दानिया आङो बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप बानायबाय। दानिया आं नैबे नेक्स्टआव थुनानै होबाय। दानिया जोङो बेयाव नेक्स्ट स्टेपआव फैबाय। जोङो बेयाव क्लेइमेन्ट डिटेल्स बेयाव बहायनांगोन। नैबे स्किमनि बेनिफिट्सखौ नैबे क्लेइमेन्ट डिटेल्स बहायबासो जोङो मोननो हागोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फादार बा गार्जेन न'खरनि हेडनि नामखौ बहायदोंब्ला नोंथाङा बेयाव फिसालाफोरनि नामखौ बहायनो हागोन। जोङो दानिया बेयाव बेखौ नमिनि बुङो। जोङो बेयाव नमिनिनि डिटेल्सखौ बहायनांगोन। बिबो सेमानो। नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो बेयाव एरियाखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथाङा लिरनो जेबो खोथा गैया। बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथांनि साब डिस्ट्रिक्ट आरो नोंथांनि ग्राम पन्सायत भिलेज हेबिटेसन बेबायदि बहायबानो जाबाय। दानिया बेयाव नामखौ लिरबानो जाबाय नमिनिनि नामखौ। दानिया बेयाव नमिनिनि फादार बा हासबेन्ड नामखौ लिरबानो जाबाय। आरो रिलेसन नैबे एप्लाइ खालामनाय मानसिजों नैबे रिलेसनखौ लिरबानो जाबाय मा जायो। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि जेन्डारखौ लिरबानो जाबाय। आरो नैबेयाव डेट अफ बार्थखौ लिरबानो जाबाय। आरो बेयाव अट'मेटिक बैसोआ फैगोन। नैबेयाव नोंथाङा बेयाव कास्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय SC ST। नैबेयाव एड्रेसखौ लिरबानो जाबाय नमिनिनि। दानिया नैबे पिनक'डखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। दानिया बेखौ गासैबो फिलआप बानायजोबनानै नोंथाङा नैबे नेक्स्टआव थुबानो जाबाय। जोङो दानिया बेखौ फिलआप बानायजोबनानै नेक्स्ट स्टेपआव थांनोसै। दानिया जोङो नेक्स्ट पेजाव फैबाय। नेक्स्ट पेजाव फैनानै दानिया बेयाव नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होनांगोन। आरो नैबेयाव पेमेन्ट मड पेमेन्टखौ बोरै नोंथाङा लागोन बेयाव नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै पेमेन्टखौ नोंथाङा केस लागोन ना बेंक एकाउन्टाव लागोन ना पस्ट अफिस एकाउन्टाव लागोन नोंथाङा बेबायदि बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। आङो नैबेयाव बेंकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया बेयाव बेंकनि बेयाव नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेंक टाइप आरो नैबेयाव बेंकनि गासैबो डिटेल्सआ फैगोन। नैबेयाव IFSC खौ बहायनांगोन। नोंथांनि बेयाव ब्रान्स नेमखौ बहायनांगोन। आरो नोंथांनि बेंक एकाउन्टखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबे नेक्स्टआव थांनांगोन। जोङो दानिया बे गासैबो डिटेल्सखौ बहायनोसै। जोङो दानिया बेयाव गासैबो डिटेल्सखौ बहायबाय। बेयाव मबाइल नाम्बार बहायबाय। नैबेयाव बेंक एकाउन्टखौ जोङो टाइप खालामबाय। नैबेयाव जोङो डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। नैबेयाव जोङो बेंकनि टाइपखौ सिलेक्ट खालामबाय कमार्सियेल। दानिया बेंकनि नामखौ नैबेयाव जोङो सिलेक्ट खालामबाय। IFSC खौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। ब्रान्स नेमा नैबेयाव फैबाय। नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ बहायबाय। दानिया गासैबो जोङो डाटाखौ बहायबाय। आङो बेखौ ब्लार बानायना दोनदों। दानिया जोङो नैबे नेक्स्टआव थुनांगोन। जों नेक्स्टआव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि आदारनि नामखौ नैबेयाव होनांगोन। आरो नैबेयाव आदार नाम्बारखौ बहायनानै नैबेयाव नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन। दानिया जोङो बेयाव आदार नाम्बारखौ नैबेयाव बहायबाय। आरो आधार कार्डखौ जोङो नैबेयाव आपल'ड खालामबाय। जोङो दानिया नैबे साबमिटआव जोङो थुनानै होबाय। जोंनियाव दा मोनसे OTP फैगोन। जों OTPखौ दसे नेनानै नैबेयाव बहायना होनांगोन। जोङो दानिया बेयाव OTPआ जोङो बहायबाय। नैबेयाव जोङो दानिया नैबे भेरिफाइ OTPआव जोङो थुनानै होबाय। जोंनिया साक्सेसफुलि जोंनिया बेबायदि साबमिट जाबाय। जोंनिया अनलाइना साक्सेसफुलि कमप्लिट जाबाय। नोंथाङा बेबायदिनो
नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।